खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना नायलांदो दसे भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन आरो दा साननैसो सिगां जोंनि बाजेट सेसनावहाय जोंनि इउपिपिएलनि सासे गोख्रों नेता दावबायसा बर' बिथाङा हाग्रानायाव मोननैसो बा माखासे कुइसनफोर खालामदोंमोन। दा बिनि गेजेराव मोननै कुइसना जाहैबाय दासान्दि माने जेलाव जोंहा साबेसे एनडिएफबिफोरा दंबावो होननानै, नाथाय बेयाव हाग्रामा महिलारी सार बिथाङा जवाब होबाय जे बि केसा जोंनि आखायाव गैया, माने बिटिसिनि आखायाव गैया, जायनि जाहोनाव बेफोरनि जोंनाव तथ्य गैया, माने जों बेफोरनि सोमोन्दै मोनथिया। आरो मोनसे कुइसना सोंबावबाय जे जेलाव थानाय एनडिएफबिफोरखौ बख'नायनि मा राहा लादों होननानै। दा अब्ला बुंबाय हाग्रामा महिलारी सार बिथाङा बुंबाय जे जोंनि बिटिसिआव बेफोरनि ल' एन्ड अर्डार गैया, दा जायनि थाखाय जोङो बेखौ बख'नो हाया। खोनाबाय दा रायजोफोर, बेफोर गासैनिबो माने हाग्रामा महिलारी सारनि सरकारनि आन्दाराव ल' एन्ड अर्डार बा पावारानो गैया, जायनि थाखाय हाग्रामा महिलारी सारा एनडिएफबिफोरखौ बख'वा आरो जेलाव साबसे दङ बेखौबो मोनथिया। लाजिथाव जादोंना जायाखै रायजोफोर? इलेक्शननि सिगां हाग्रामा महिलारी सार बिथां बायदिया बुंदोंमोन जे आङो सरकाराव फैयोब्ला बा पावाराव फैयोब्ला आं मास मोनथामनि गेजेरावनो रन्जन दैमारिमोनखौ बख'नो हायो होननानै बिथाङा गावनि खुगाजों खुद मिडियानि सिगाङावहाय बुंदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा मा बुंखो? नोंगौ, बिथाङा सैथोखौनो बुंदों, बिथाङा गावनि गोसोनि बाथ्राखौनो बुंमारदों बा बुंखादों। मानो होनोब्ला जेब्ला बिटिसिआव हाग्रामा महिलारी सारा सरकार सालायबाय थादोंमोन, बे समाव रन्जन दैमारिखौ बांलादेशनिफ्राय हमनानै लायनाय जादोंमोन आरो हाग्रामा महिलारी सारनि सरकार थानाय समावनो बिथांखौ फास्ट ट्रेक कर्ट लाबोनानै बिनि सायाव मोनसे जिउ जोबजासिमनि साजा फोसावदोंमोन। नंगौ रायजोफोर, नाथाय बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव जोंनि प्रमद बर' सारा माखासे सुक्ति बा एमअएस क्लजफ्राव लिरनानै लाबोफादोंमोन, जाय एमअएसआ 9.4 बे क्लजनि दुवारैहाय जोङो एनडिएफबिफोरखौ बख'नो हायो बा बिटिआर सुक्तिनि माखासे क्लजफोरनि दुवारै जोङो बख'नो हायो। नाथाय हाग्रामा महिलारी सारा बुंबाय जे जोंनाव बेफोरनि ल' एन्ड अर्डार बा पावारानो गैया। जाखागोन, मानो होनोब्ला बिटिसिसो नालाय। बिटिआरखौ जितु हाग्रामा महिलारी सारा मानिनानै सोलियोमोनब्ला हयथ' हाग्रामा महिलारी सारा बेफोर खामानिखौ मावगौमोन। नाथाय दिनै हाग्रामा महिलारी सार बिथाङा बिटिआरआव गैया, बिटिसिआवसो दङ, जायनि जाहोनाव बिनि आवथायाव ल' एन्ड अर्डारानो गैया। बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारी सारा बुंदों। नाथाय सैथो बाथ्रा, गोबाङानो दुखु मोननो हागौ, हयथ' गोबाङा आंखौ हयथ' रायहरनोबो हागौ, नाथाय सैथो बाथ्राखौ आं बुंनो सानदों। जेब्लानिफ्राय बिएलटि बा हाग्रामा महिलारीनि जे फायखिफोर दावहारुफोर बिथांमोना सृष्टि जादों, अब्लानिफ्रायनो एनडिएफबिफोरखौ नासयबोदोंमोन, एनडिएफबिफोरखौ सान्थि थानो होआखैमोन। गावसोरनो जेरावबो गावसोरनि मथेन जेरैबो सोलिजोबनांगौ होननानै बिथांमोना मोनसे जोंनि गेजेराव गावजों गाव बुथारलायनाय, दानथारलायनाय, सिथारलायनाय बेबायदि मोनसे परिबेसखौ लाबोदोंमोन। साहानि मानसिया खोलाहा थांनो हाया, खोलाहानि मानसिया साहा थांनो हाया, सानजाहानि मानसिया सोनाबहा फैनो हाया, बेबायदिफोर जादोंमोन। सैथो बाथ्रा रायजोफोर, बियो मोनसे बर'नि गोथां जारिमिन। मानसिफ्रा सोरबाफ्रा लाजिनो हागौ, नाथाय बियो सैथो बाथ्रा। जाय मानसिफ्रा हाग्रामा महिलारी सारनि सिगाङाव उफाय गैयैयाव सारेन्डारबो जाहैनांदोंमोन आरो बिसोरनि बायदिनो बाथ्राबो बुंनांदोंमोन आरो बिसोरनि थिननायफोर बायदिनो खामानिफोरबो मावनांदोंमोन। सैथो बाथ्रा, बियो मोनसे बर'निनो गोथां जारिमिन। नोंथांमोना मिथिखागौ, हाग्रामा महिलारी सारा खालि भराव फैनो थाखायल' बेफोरबादि नंखाय बाथ्राफोरखौ बुंदोंमोन बा बुंबोदों। नाथाय दिनै सरकाराव फैनायनि उनाव बिथाङा दिनै बिराद खुसि, गावनि गोसोबादि गावनि साननाय बादि मावजोबगोन। खोनानो मोनबावदों हाग्रामा महिलारी सार बायदिया गावनिनो एमसिएलए बा इएमफोरनि बाथ्राखौ खोनासङा होननानै, गावनो खुद गावनि बुंनाय बायदियानो जाजोबनांगौ होननानै।
रायजोफोर नोंथांमोना मिथिगौ दिनै हाग्रामा महिलारि सारा मा होनो बोसोरसे जानायसै मा मावदों जेसेबांखिनि हाग्रामा महिलारि सारखौ दासान्दि नोंथांमोना हाग्रामा महिलारि सारनि द्वारा जेखौ मावनो मोनगासिनो दं बेफोरो प्रमद बर'नि सरकारनि थाबोनाय आद्रा खामानि गोजा। रायजोफोर नोंथांमोना सिरिमोन हाग्रामा महिलारि सारा जोंनि बे एनडिएफबि बिथांमोन जायहा जोंनि बर'नि दावहारु गेदेर दावहारु जायनि थाखाय जों बर'आ रैखाथि मोनदोंमोन आरो जायनि थाखाय जोंनि बर'खौ बै समाव रावबो आवलायनो हायामोन। दा बिथांमोनखौ दिनै बिथां हाग्रामा महिलारि सारा जोंनि बर'नि होननानै सानना बिथांमोना बेखौहाय मा होनो गावसोरनि सुत्र बायदिसो सानो जायनि जाहोनाव एनडिएफबिफोरनि खुनु खामानिखौ बिथाङा मावनो साना। नाथाय माखासे एनडिएफबिफोर दङ जाय एनडिएफबिफोरा हाग्रामा महिलारिजों थानानै जों एनडिएफबि होननानै बुङो आरो प्रमद बर'आ जों एनडिएफबिफोरखौ थगायबाय आरो जों एनडिएफबिफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै होननानै बुङो। नाथाय नोंथांमोना मिथिगौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि जे प्रमद बर' सार बिथाङा गोबां एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय लासै लासै बख'दोंमोन। बिनि दैदेनगिरिया नोंथांमोननिनो सासे बोराय जायखौ गबिन्द बसुमतारी होननानै बुङो बिथाङानो दैदेनदोंमोन। नाथाय प्रमद बर' सारा क्रेडिट लायाखैमोन जे आं एनडिएफबिफोरखौ बख'बाय होननानै क्रेडिट लायाखैमोन बियो। नाथाय गासैबो जे बिसोरखौ बख'नायनि प्रसेसफ्राव थाखा फैसा गोनां जायो बेफोरखौ जोंनि प्रमद बर' सारानो हरोमोन आरो बेफोरनि खामानिखौ गबिन्द बसुमतारी सारानो मावोमोन। गोबां एनडिएफबिफ्राबो मिथिगौ। नाथाय गोबां आंनि एनडिएफबिफोरनि सायावबो बुंनांगौ बाथ्राफोर दङ। नाथाय बेफोरखौ बुङोब्ला हयथ' गाज्रि जागोन होननानै आं सानो आं बेफोरखौ बुंलिया। रायजोफोर दा जोंनि एनडिएफबि माखासे एनडिएफबि गासैबो नङा माखासे एनडिएफबिफ्रा बुजिनांगौ हाग्रामा महिलारिजों लोगोसे थाफानानै गोबां गोदाव सोराव बाथ्राफोर बुंदों। नाथायबा दिनै माखासे एनडिएफबि जायफोरा हाग्रामा महिलारि सारजों थाफानानै दंमोन बिसोरो एसे बुजिनो हाबाय आरो माखासे एनडिएफबि जायफ्रा निउट्रलबो नङा हाग्रामा महिलारि सार बिथांजोंबो नङा बेफोरबायदि मानसिया दिनैहाय फेसबुकाव पस्ट होदों जे बिटिआर सुक्तिखौलायनो एबसुआल' समर्थन खालामो एबसुआल' मोजां मोनो रावबो रायजोफ्रानो मोजां मोना होननानै बेबायदिबो सासे बेक्तिया पस्ट होदों। बिथांनि तथ्यआ आंनाव दङ नाथाय आं नोंथांमोननि सिगाङाव बिनि मुंखौ आङो दिन्थिया। नोंथांमोना बिनि पस्टखौ नायनो हागोन लिरनायखौ नाथाय बिनि मुंफोरखौ आङो दिनै दिन्थिनो सानाखै। गोनां जायोब्ला माब्लाबा समाव आङो दिन्थिगोन। रायजोफोर जोङो सांग्रां जा जोंखौ बासायगिरिफ्रा बा जोंखौ बै समाव बासायबोनाया जोंनि बे एनडिएफबि बिथांमोनानोमोन। बिनिखायनो दिनै एनडिएफबि बिथांमोन जे जेलाव दङ बिथांमोनखौ जोङो बख'नायनि थाखाय बै जे माखासे प्रसेस बिटिआर सुक्तिनि दुवारै मोनबोदों बेफोराव जोङो गोसो होनानै बेफोरनि दुवारै बिथांमोनखौ बख'नो बा बख'नायनि मोनसे जोङो हाग्रामा महिलारिनि सायाव नारसिननांगौ आरो आंबोनो गोसो गोरबोजों खावलायो जे हाग्रामा महिलारि सारा बेफोर खामानिखौ मावनांगौ आरो जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बख'नांगौ होननानै आं सानो। जेखि जाया आंनि बुंनायफोराव गोरोन्थिफोर जादोंब्ला बिनि थाखायबो आङो गासैबो बर' रायजो आरो एनडिएफबि आरो हाग्रामा महिलारि सार बिथांमोननिसिम निमाहा बियो। गोजोन्थों।